हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड'स अफ इनफ' यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै थ' लोगोफोर जोबोर मोजां खबर लाना फैदों आपडेट नोंथांमोननि थाखाय जायनाखि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव TDC फरायगासिनो दङ नोंथांमोना आरो लोगोसे नोंथांमोना सेमिस्टार फरायगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खबर नोंथांमोना एग्जामिनेशन फर्म फिलआप खालामनांदोंमोन नङा होमबा दायो खालामनांगासिनो लोगोसे बिनि फिसआ जोबोर बुरजामोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बिनि फिसआ बेसेबां आं बेखौ मिथिला नोंथांमोनासो मिथिसिगोन खिन्थु नोंथांमोननि थाखाय बिनिफ्राय लानानै 20% डिसकाउन्ट होनाय जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया हमना ला सिगांना फिक्समोन थ' लोगोफोरजों माब्लाबाबो बेबायदि डिसकाउन्ट मोनफेराखैमोन जों फरायनाय समाव डिग्रियाव थ' नोंथांमोननि थाखाय एबारो जोबोर मोजां खबर नोंथांमोना बेसेबां होनांगौमोन बिनिफ्राय 20% लेस होनांसिगोन डिसकाउन्ट होबाय नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खबर आरो बिनिफ्राय मा नांगौ थ' खोथाया जाहैबाय कभिडनि थाखाय बे प्रेजेन्ट सिटुवेसननि थाखाय बेखौ खालामनो हानाय जादों थ' नोंथांमोननि थाखाय खबरा मोजां होनांसिगोन मानो होनोब्ला बेवहाय 20% लेस नोंथांमोना गबाय थ' जों थांदिनि बेवहाय आरो बेहाय मोनसे खोथाबाव जुदि 6 सेमनिबा नोंथांमोना बिनि एग्जामा माब्ला जागोन आरो बे एग्जामा अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन बिनि खुनु आपडेट गैथ'वा नोंथांमोनाहाय बेखौ दसे समनि उनावहाय नुगोन जिथिया माने प्रेजेन्ट सिटुवेसनाहाय मोजां जागोन थ' नोंथांमोना आउट अफ डेन्जारनिफ्राय बारग'योब्ला नोंथांमोननि थाखाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया एनाउन्स होगोन थ' लोगोफोर आं जुदि होयोब्ला नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा भिडिअ लाना फैगोन थ' बाथ्राया जाहैबाय जोङो बबेनिफ्राय फैदों बेखौ नायदिनि दायो अफिसियेल नटिफिकेसन नायदिनि लोगोफोर थ' जोङो नुदों बेवहाय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव थांबाय नोंथांमोना बेबायदि PDF फाइल डाउनलड खालामनो हागोन थ' आं दायो खिथागोरनो माबोरै खालामनांगौ होननानै नोंथांमोना थांनांगोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि नैबेबायदि पेजआव नोंथांमोना वेबसाइटखौ नुदों guwahati.ac.in होबानो नोंथांमोना बेबायदि पेज नुगोन बेयाव थांना नोंथांमोना नटिफिकेसनाव थांनांगोन दा नटिफिकेसनाव थांबाय जोङो नैबेयाव नुनो मोनदों नोंथांमोना एग्जामिनेशन नटिफिकेशन्स थ' बेवहाय थांनानै नोंथांमोना जेनेरेल नटिफिकेशन्स दङ बेयाव थांनानै गाहायाव दङ बेयाव नुदों नोंथांमोना नटिफिकेशन अन TDC एग्जामिनेशन फर्म फिलआप बे फैदोंमोन 26आव फैदोंमोन 26 जुनाव फैदों थ' नोंथांमोनाहाय बेहाय डाउनलड खालामनांसिगोन नैबे PDF फाइल नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय डाउनलड खालामनानै नायनो हागोन दा आङो डाउनलड खालामबाय जागासिनो दङ नेटआ एसे स्ल' जादों थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' फैबाय डाउनलड जाबाय दा फैदों नोंथांमोना नुनो मोनदों बे आपडेटआ फैदोंमोन 26 जुनाव फैदों गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय बेवहाय बुंदों नोंथांमोना नुनो मोनदों नटिसखौहाय लिरदों इट इज नटिफाइड डेट दा फिस फर फिलआप अफ TDC एग्जामिनेशन फर्म अलरेडि नटिफाइड जाखाबायमोन नोंथांमोना स्टुडेन्टस हैव टू पे रिक्वेसाइड फिस थ्रू अनलाइन लिंक along with the examination forms नोंथांमोनाहाय नुनो मोनदों जितु दाख्लैहाय एग्जामिनेशन फिस खालामनांदों एबा एप्लाइ खालामनांदोंमोन नोंथांमोना फिलआप खालामनांदोंमोन बिनिफ्राय आरो नुबावदों नोंथांमोनाहाय द स्टुडेन्टस हैव टू पे 20% लेस एमाउन्ट देन इट वाज फिक्स नोंथांमोनाहाय जोबोर मोजां खबर नोंथांमोना 20% डिसकाउन्ट मोनसिगोन फिक्सनिफ्राय जितु दाख्लैबावै फिक्स होदोंमोन फिसाहाय बेसेबां होननानै जेसेबां होना लिरना होदोंमोन नोंथांमोना मिथिखागौ बेखौ आं मिथिथ'आ आं नायनाय जायाखै थ' बिनिफ्राय नोंथांमोना 20% लेस डिसकाउन्ट मोनबाय थ' जोबोर मोजां खबर आरो होनबावदों नोंथांमोना बिनि एग्जामखौहाय माब्ला लागोन खुनु माने दायो आपडेट गैथ'वा जितिया माने प्रेजेन्ट सिटुवेसना मोजां जागोन अब्ला नोंथांमोनाहाय आपडेटखौ नुगोन थ' दायो नोंथांमोनाहाय एग्जामिनेशना माब्ला डिक्लेयार जागोन बेवहाय होनाय गैया थ' नोंथांमोनाहाय बेखौ उनावहाय नायना लाबानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना नैबे PDF फाइलखौ नायनोबा आं नोंथांमोननोहाय होना होबाय लिंकआव नोंथांमोना थांनानै डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामनानै गासैखौबो नायनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंबा आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलखौहाय भिजिट खालामबाय थाबानो जाबाय गासैबो आपडेटखौ आंनि चेनेलाव नोंथांमोना मोनजोबगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय